बिथाङा दिन्थिनो थांबाय बेखौनो जानानै गोसोआव दङ दा जोंनिनो बिथां प्रफेसर बर' बिथांनिनो सानसेनि आफादगिरिमोन बिथाङा नेहाथारिमोन 1998आव बिथाङा 99आव बिथाङा उदालगुरि बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि जादोंमोन दा बिथाङा नेहाथारिमोन दा फंनैसो दा बिथांनि सोमोन्दै बिथांखौ बुंनो थाखाय गोबां खामानि दा बिनिनो मोनसे हिसाबै बै समाव जोंनि उदालगुरि हालामाव मोनसे जाम्बिनाय लाबोनानै जोंना नाजानायनि उनावनो जोङो उदालगुरि बियाबाव जों गोबां गामि बिथाङा बेयाव नैथि गायसनगिरि आफादगिरि आरो बिथाङा 2001 मायथाइयाव बग्रिबारियाव जानाय जितु कनफारेन्समोन बे कनफारेन्सनि गेजेरजों बिथाङा गावनि गाहाय आफादगिरिनि बिबानखौ बियो एंगारनो हादोंमोन बिनि उनावनो बिथाङा गावनि खामानियाव थांनानै थादोंमोन आरो दिनैसिम बिथाङा मैयासिम बिथाङा जोंनि बाथौआरि सोद्रोमा हिसाबैनो दंबाय जाया मानो आंनि समाव आं मोनबोनाय बिथाङा गोबां गामिफोराव थांनानै जोंनि बाथौ बे नाजानाया आरो समाव गैया बेखायनो आं उदालगुरि बाथौ धोरोम जानानै दिनै बे फिथाइ समाव बिथांनि एबा बिमाया जों सोरगोआव लोगोसे रुंसारि रतिकान्त बसुमतारी बे जोबथा बावनाय थिनाय खालामगासिनो दं।
ओंखाम दौनाय हाबाफारि सोलिगासिनो बेनि उनावनो बिथांखौ गोथैसालियाव लाना थांनाय जासिगोन आर'जनि हाबाफारिखौ जागायजेनबाय बयखौबो सिबिबांनाय गसंनानै आर'जखौ खालामनो
sai hỏi đến để có sai thế này chưa đúng on sai hỏi đến để có sai đừng đi luôn sai khờ sợ gì 신부에 사백 원 가해? 네. 나도 신부 등은 거의 그거 하고 하면 그거 không 없어. Speaking Malay, gokri gini gokri. Taruh lain aku tak tahu benar. Phone ni jadi. Tham.